खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थामथि खेबनि थाखाय 134थि दुरान्ड कापनि गिबि मेचआव बडलेण्ड एफसीआ कार्बि आंलं मर्निं स्टार एफसीखौ 2 गलाव आरो 1 गलनि फारागथियाव फेजेनो मोन्नैबो हान्जानि गेजेराव गोख्रोङै बादायलायनाय जादोंमोन। गिबियाव मर्निं स्टार एफसीआ बडलेण्ड एफसीखौ 1 गल सोदोंमोन। बेनि उनाव गोख्रोङै गेलेनायनि उनाव कलम्बियानि जार्सि नाम्बार 23 रबिनसन ब्लेन्डन आरो जार्सि नाम्बार 9 गोगोमसार गयारी बिथांमोननि गोख्रों नाजानायाव बडलेण्ड एफसीआ कार्बि आंलं मर्निं स्टार एफसीखौ फेजेननो हायो। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थामथि खेबनि थाखाय खुंजानाय एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन 134थि जोलुर बादायलायनाया गोबां जोलुर नायगिरि रायजो राजाफोरखौ गोसो बोहोनो हादों। आसा खालामो फैबाय थानाय 9 आगस्ट खालारावबो जानो गोनां बडलेण्ड एफसी आरो पान्जाब एफसीनि गेजेरावबो बादायलायनायाव बडलेण्ड एफसीआ मोजाङै देरहासार जानो हायो बेखौनो आसा खालामनाय जाबाय। नैथि खौराङाव दङ मोनसे गोजोनथाव खौरां। गोबाव सम आखायाव हाथियार लानानै हारिनि थामोन्थाखौ मोनफुंनो थाखाय सोमावसारबोनाय बयजोंबो मिथिजानाय एबा सिनायजानाय बारग' एनडिबि लोगोसे एनएलएफबिनि कमान्डार चिफ एम बाथाया मैया क'क्राझार डिस्ट्रिक्ट एन्ड सिजन कर्टनिफ्राय उदां अख्राङाव फैनो हाबाय। बिथांखौ बेल मोननानै फैनायखौ लानानै एनएलएफबि हान्जानिफ्राय बरायनानै लादों। आसा खालामो थाबैनो जोंनि गेजेराव एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो जाहाथे उदां अख्राङाव फैनो हायो आरो लोगोसे गोबांथार बारग' एनडिबिफोर जायफोर बिथांमोना दासिमबो एनआइए केस नांनानै जोबथेसालियाव दं बिथांमोनाबो जाहाथे थाबैनो बेल मोननो हायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय। थामथि खौराङाव दङ जों मिथिगौ मणिपुरनि दावराव दावसिया दासिमबो जोबनानै थाङाखै आरो आयेन बेरेखा हाथियारफोरनि बेरेखायैबो गोबां रैखाथि गोहोनि अपारेशन खालामबाय थानाया सोलिबाय थादों। बेबायदिनो चुराचान्दपुर आरो तौबाल जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव आसाम राइफल्स बिएसएफ आरो मणिपुर पुलिसआ गोबां बिबांनि आयेन बेरेखा हाथियार जब्द खालामनो हाबावदों। चुराचान्दपुर जिल्लानि टलेन गामि चंपेल गेलिजां आरो चंपी ओनसोलफोरजों लोगोसे तौबाल जिल्लानि लंगाटेल हंगतपट ओनसोलाव अपारेशननि समाव आयेन बेरेखा हाथियारफोर जब्द खालामनो हाबावदों। अपारेशननि समाव गं 4 एसएलआर गं 8 राइफल गं 7 सिंगल बेरेल गन गं 8 एसएलआर मेगजिन आरो गं 27 12 बरननि कारतुजफोरखौ जब्द खालामनाय जादों। बेजों लोगोसे गं 2 फार्म एक्शन शटगन गंसे मेगजिनजों लोगोसे गंसे पिस्तल गं 9 आईईडी 12 फार्म एक्शन बुलेट आरो गुबुन गुबुन हाथियारजों लोगोसे गोबां ग्रेनेड लन्चफोरखौबो जब्द खालामनो हादों आरो सांग्रां गुलि बारुदफोरखौबो जब्द खालामनो हादों होनना रैखाथि गोहोनि फारसेनिफ्राय फोरमायदों। बाथि खौराङाव दङ सम फैयोब्ला भारतआ पाकिस्ताननिफ्राय थाव बायनो गोनां जागोन। डनाल्ड ट्राम्पआ उफ्रा साजाजों लोगोसे भारतनि सायाव 25% खाजोना जाबसिननायनि उनाव बे बिबुंथिखौ होदोंमोन। जायगायारि आमेरिकानि समनि बायदिब्ला ट्राम्पआ बुधबाराव फोसावदोंमोन दि पाकिस्तानजों मोनसे फालांगियारि गोरोबथायाव सागान होदों आरो गंनैबो हादोरा हादोरनि थाव दोनथुमनायनि जौगाथायनि थाखाय जयै खामानि मावगोन। डनाल्ड ट्राम्पआ रासियानिफ्राय भारतनि थाव लाबोनाय हाबाफारिफोरखौबो सोंखारिदों। बेजों लोगोसे आमेरिकाया मोन 6 भारतारि कम्पानिफोरखौ इराननिफ्राय थाव लाबोनायनिफ्राय होबथादों। बेबादि थासारियाव बेयो सरासनस्रायै बे सोंलुखौ सिखांहोदों दि ट्राम्पआ जाय भारतखौ लोगो बुङो थारैनो सैथोथिखौ मिथिया नामा। जानो हागौ डनाल्ड ट्राम्पआ पाकिस्तानजों सागान होनाय फालांगियारि गोरोबथानि बायदिब्ला आमेरिकाया पाकिस्ताननि गुवार थाव दोनथुमसालिफोरनि जौगाथायनि थाखाय जयै खामानि मावगोन। बिथाङा ससियेल मिडियायाव लिरदोंमोन दि सानसे पाकिस्तानआ भारतनो थाव फानगोन। बेनिखायनो सोंलु सिखांदों पाकिस्तानाव थारैनो थाव रिजार्भ दं नामा। बे थाव रिजार्भआ बेसेबां गिदिर आरो बेयाव बेसेबां दोनथुमनाय जायो बेखौ साननाय जादों। थांनाय सानखालि एबा मैया बृहस्पतिबार खालाराव दिल्लीयाव थानाय गोजौसिन बिजिरसालियाव गवालपारानि हासिला बिलआव एबेक्शन जाथायनि सोमोन्दै मोनसे हियारिं खालामदों जायखौ मानगोनां गोजौसिन बिजिरसालिया फोसावनाय नेमखान्थिनि बेरेखा बुंनाय जादों। मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला बिजिरगिरि बि आर गवाई आरो बिजिरगिरि बनद चन्द्रआ दैदेनदोंमोन बे हियारिंखौ।
मैया गोजौसिन बिजिरसालिया आसाम सोरखार, गाहाय नेहाथारि गवालपारानि पुलिस सामलायगिरि आरो जिल्ला कमिशनारजों लोगोसे गुबुन गुबुन सोद्रोमाफोरनो बे आयदानि सायाव नटिस हरदोंमोन आरो सुबुंफोरा फिन होनांगोन दि गोजौसिन बिजिरसालिनि बिथोनफोरखौ मानियालासेनो माबोरै एबेक्सन खालामनो हाखो बेनि सायाव बिथांमोना सोंथि दिखांदों आरो लोगोसे उकिल आदिल आहमेद, मोहम्मद शमशाद आरो गुबुन गुबुन सोद्रोमाफोराबो बेयाव बाहागो लादोंमोन। आसामनि उकिल आब्दुर रेजाक बुयान, जैनिक खालिद आरो आमिनुल इस्लामाबो बे गोनांथार हाबाफारियाव बाहागो लादोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों। हादोरसानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया गुवाहाटीनि हाग्रा ओनसोलाव नायगिदिंहैनाय आरो मियालेन्डनि थासारिखौ लानानैबो गावनि फिनजाथायखौ फोरमायदों। बेजों लोगोसे बिथाङा गलाघाट जिल्लानि आसाम-नागालेन्ड सिमायाव उरियामघाटआव होखारनाय हाबाफारियावबो बाहागो लाहैदों आरो मोनसे खौरां मेलनि गेजेरजों नागालेन्डनि गिबि मन्त्रि आरो पुलिस खुंथायखौ साबायखर बावदों। बिथाङा गुवाहाटीनि हाग्रा ओनसोलाव थाग्रा सुबुंफोरनि बेरेखायै सोलिबाय थानाय जरिबनि सोमोन्दै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों दि गुवाहाटीनि हाग्रा ओनसोलाव थानाय थागिबि नङै सुबुंफोरनि सायाव नायगिदिंनाय खालामदों आरो बिसोरो ओनसोलारि एबा थागिबि सुबुंफोरखौ नायगिदिङाखै। बिथाङा मख'दोंमोन दि खालि बैसोर सुबुंफोरनि सायावल' मोनसे अपारेशन खालामनायखौ जागायदों जाय नोगोरमायाव सुबुं समाजखौ हेंथा होनो थाखाय गुबुन गुबुन जायगाफोराव फैगासिनो दं। थागिबि सुबुंफोरनि बेरेखायै जेबो राहा लानाय जायाखै। बसुन्धरा 3.0 नि सिङाव बिसोरो हा पाट्टा होनायनि राहाल' खालामगासिनो दं। गिबि मन्थ्रिया बुंबावदों दि जरिबखौ खालि हाग्रा ओनसोलावल' खालामनाय जादों आरो खाजोना बेंखनफोराव नङा। जायखिजाया असमिया एबा थागिबि सुबुंफोरा जिंगासिनांगौ नङा। बे जरिबखौ थागिबि नङि सुबुंफोरनि गेजेरावल' खालामनाय जादों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बर' समाजाव आथिखालाव जाफ्लेबाय थानाय बर' हिन्जाव खारनाय, बर' लाइमोन गोमानाय जाथायनि बागै। थारैनो आथिखालाव बर' समाजाव मानसि गोमानाय जाथायखौ मानो गले गले जाफ्लेबाय थानाय खोनायो? मा जाहोनाव गावनि न'खरखौ गारनानै खारो? मा जाहोनाव फिसाय गारनानै खारो? मा जाहोनाव गावनि गथ' गथायखौ गारनानै थाङो? मा जाहोनाव न'खर थासेयावबो गुबुन हौवाखौ लानानै खारो? नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? गिबियावनो कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरनो हागोन। थांनाय माखासे दान सिगाङावबो इउटुबार रसमा ब्रह्मखौ खारनाय जाथायखौ खोनानो मोन्दोंमोन। समाजारि बिजोङाव गोबां स्प्रेड जाबाय थानाय, फोसावबाय थानाय, सावरायजाबाय थानायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय बिथांजोआ दासिमबो गावनि आंगो न' फारसे गिदिंनानै फैफिनाखै। थारैनो बर' हारियाव हिन्जाव खारनाय, लांखारनाय जाथाया माब्ला जोबगोन? सानफा एफा बर' समाजाव आइजोफोरा आवसिया जाजोब्बाय नामा? बेबायदिनो अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला पुलिस थानानि बेंखननि बुदुराहाबि माजगामिनि थागिबि सिमान बर'नि बिसि माइनाव बर'आबो गावनि सासे 9 बोसोर बैसोनि गथ' आरो बिहाव बिखुनजोखौ नागारना बहाबा खारखुमानानै दं। बुहुदाराबि माजगामिनि सिमान बर'नि बिसि माइनाव बर'आ थांनाय 25 जुलाइ सनिबार खालारनिफ्राय बेरगाव बाजाराव थांनो होनना न'निफ्राय ओंखारबोनाय समनिफ्रायनो बहा खारखुमानानै दं आरो बहा थांदों जेबो खौरां मोननाय जायाखै। फिसायजों लोगोसे न'खरफोरा गोबां जायगाफोराव सुलाद लादोंब्लाबो जेबो गुमुर मोनाखै। 5 सान जालांबाय दासिमबो जेबो खौरां गैया। फिसायजों लोगोसे न'खरनि सुबुंफोरा गथ'नि इयुन जिउ आरो मोखांखौ नायनानै न'सिम फैफिननो थाखाय खावलायहरदों माइनाव बर'खौ। आरो सोरबाफोर माइनाव बर'खौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 9678736083 नङाब्ला 6901452947 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों, लोगोसे खिन्थाहरनो खावलायदों। बेबादिनो एखे जाथायजों फिन आरोबाव धेमाजि जिल्लानि सासे हाबा जाखानाय सासे गथ' गोनांखायाबो गोमानानै दं। गगामुग साहा नोलोबारि गामिनि हाबा जाखानाय आइजो धनबती नार्जारी मुंनि सासे आइजोआ गोमानानै दं। मिथिनो मोननाय बायदिब्ला गगामुग साहा नोलोबारि गामिनि तिलिसर बर'नि बिसि धनबती नार्जारीआबो सानथामसो सिगाङावनो न'खराव दावराव दावसि जानानै गावनि फिसाय आरो सासे 4 बोसोर बैसोनि उन्दै फिसाज्ला गथ'खौ नागारनानै बहाबा खारलांबाय। दायो बहा दंहैयो न'खरनि सुबुंफ्रा जेबो फोरमायथि मोनैलाय खौरां बिजोंनि गेजेरजों जेरावखि थाया धनबती नार्जारीखौ न' फारसे फैफिननो थाखाय खावलायदों आरो सोरबाफोर सावगारियाव नुनाय धनबती नार्जारीखौ बहाबा नुसनोब्ला 6003841831 जानबुं नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों। धुबुरी जिल्लानि गौरीपुरनि बालाजान पुलिसा मैया सानजौफुआव
14 नं माहारियारि राजा लामायाव मोनसे अपारेशन खालामनायाव मा 30 खावनाय मोसौफोरखौ लोगोसे 4 साप्लायगिरिखौ खानो हादों। सुलुंनि बायदिब्ला बालाजान पुलिसनि गोख्रों नायबिजिरनाय आरो सिग्रोमनायनि गेजेरजों मावख'गिरि उत्तम रयनि दैदेननायाव 14 नं माहारियारि राजा लामायाव बालाजान हाथाइ ओनसोलाव रेजिस्ट्रेशन नम्बर AS26AC074 नम्बरनि गंसे साखा गोनां मुवा बेसाद रोगाग्रा ट्राकनि गेजेरजों हमनो मोनो। ट्राकखौ मोनसे नायबिजिरनायनि उनाव पुलिस हान्जाया थाइजौनि कार्टननि सिङाव दोनखोमानाय मा 30 खावनाय मोसौफोरखौ बोखांनो हायो। पुलिसआ 4 जगायग्राफोर थामहिनबा फालांगिरिफोरखौ हमनो मोनो। फारियै बिथांमोननि मुंखौ आबुल हासेक, मिनारुल हक, जयापत आली आरो चैदुल हकजों लोगोसे ट्राकखौबो जब्द खालामो। मिथिनो मोननाय जादों दि हमजानाय 4 सुबुंफोरा बरपेटा जिल्लानि आरो बेखौ बुंनाय जादों दि ट्राकआ खावनाय मोसौफोरखौ सोनाब बेंगलनि पानजिपारा ओनसोलनिफ्राय गुवाहाटीनि 9 नं माइलसिम लांगौमोन। जगायग्राफोरा मानिना लादोंमोन दि मोसौनि बिगुमाया सुनु शर्मा। बालाजान पुलिस खावनाय मोसौ मैसो लाबोनाय ट्राकखौ होबथानायाव जाफुंसार जायो। हाग्रानि मैदेरफ्रा गोबां समावनो गोबां जायगायाव सुबुं थानाय ओनसोलाव फैनानै सुबुंफोरनि न'-बां, बारि बागान, आबाद फोथारफोरखौ खहा खालामो। बेबादिनो हाग्रानि मैदेरफ्रा बिहालियाव गोबां खहा खालामदों, न'फोरखौ सिलिंखार खालामदों आरो हाग्रानि मैदेरफ्रा बिहालियाव खहा खालामनानै रंगागड़ा पन्चायतनि सिङाव थानाय बाहागो सिरिलिगा बगाली गामियाव हाग्रानि मैदेरफ्रा सुबुंफोरखौबो गाग्लोबफैदों, जेराव आसु बिस्वास मुंनि सासे सुबुंनि न'खौ फोजोबस्रांफैदों। गंसे साहा बागानावबो हाबदोंमोन, जायनि जाउनाव बागाना गोबां खहा जादोंमोन। मख'जाथाव दि मैदेरा सिगांनि पसाकनि गामियारि ओनसोलाव फैदोंमोन आरो बेनि उनाव गामिनि सुबुंफोरखौबो इनाय खालामफैदों। बुंनाय बायदिब्ला गामिनि सुबुंफोरा मैदेरखौ हाग्रायाव होखारफिननो हादोंमोन आरो उनाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो खहा जानाय सुबुंनि न'खौ नायगिदिंहैयो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्लानि 12थि आरो 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो 1थि 13 बोसोर बैसो सिंनि हिनजावसाफोरनि जोलुर बादायलायनायनि जोबथा गेलेनायखौ मैया आम्बागावनि उत्तर नलबारि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जालाङो। बे हाबाफारियावनो बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि बिथाङा। मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा। जोबथा जोलुर बादायलायनायावनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर'आ। हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिस्वजित नार्जारि बिथांमोनाबो बाहागो लायो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।